खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि गोबां बोसोर जौगायालासे थानानै जों गोबां गेदेर जौगाथायाव बारनो हादों। क'क्राझार बायदि सहराव मोनसे नङा मोननै इउनिभार्सिटि, मेडिकेल कलेज, CIT जेराव थाङो बेयावनो फ्लाइअभार, वन्दे भारत एक्सप्रेस, अमृत भारत एक्सप्रेस बेफोरनो फोरमायदि जोङो मोनसे जोबोर गेदेर जौगाथायाव आगान होबाय। नंगौ बेफोर बाथ्राखौ सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। बिथां रनज पेगुआ गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों दि गोबां बोसोर जों जौगायालासे थानानै दंमोन, नाथाय आथिखालाव जों गोबां गेदेर जौगाथायाव आगान होनो हाबाय होनना बाथ्रा बुंथिदों बिथां रनज पेगुआ। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि 2047 मायथाइयाव आरोबाव साबसिन खालामबावनो थाखाय जों मोनसे एडभान्टेज आसाम बायदि मोनसे गेदेर आगान लादों होनना फोरमायदों बिथां रनज पेगुआ। बेनि अनगायैबो बिथां रनज पेगुआ गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो जों फै आबुङै मिथिना लानि। बहुत दिনৰ অনুন্নয়নৰ পাছত আমি উন্নয়নত এটা বৃহৎ জাপ মাৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। After a long period of stagnation in terms of development, we are taking a big leap towards Viksit Bharat. কোকৰাঝাৰৰ নিচিনা নগৰত এখন নহয় দুখন বিশ্ববিদ্যালয়, মেডিকেল কলেজ, CIT যিফালেই যায় সেইফালেই ফ্লাইঅভাৰ, বন্দে ভাৰত এক্সপ্ৰেছ, অমৃত ভাৰত এক্সপ্ৰেছ এই গোটেইবিলাকে এইটো এক্সপ্লেইন কৰি দিয়ে যে আমি ডেভেলপমেণ্ট পেৰামিটাৰত এটা বৃহৎ জাম্প, এটা লিপ মাৰিবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ। আৰু এইটো 2047লৈকে ইয়াৰ পেচটো আমি আৰু আগবঢ়াই নিয়াৰ কাৰণে আৰু বেছি গতিশীল কৰাৰ কাৰণে আমি পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিছোঁ। এক এডভান্টেজ আসামৰ নিচিনা পদক্ষেপ আমি গ্ৰহণ কৰিছোঁ। গতিকে এই ট্ৰানজিশ্যন ফ্ৰম ষ্টেগনেশ্যন টু ফাষ্ট পেচ ডেভেলপমেণ্ট, এই ট্ৰানজিশ্যনটোৰ গুৰুত্বটো আমি সকলো ইউথে বুজি পাব লাগিব।